आङो लायासै आरोना हौवा सानै दंखायो हिसाबै आङो मैया बेलासियावहाय मुलि लाबोनानै जाबाय आरोना आङो लानाय जायासै अननानै हेलो गाइस खुलुमबाय बयखौबो दिन मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर दिनै मर्निंनिफ्राय ब्लग स्टार्ट खालामबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै फुंनि ब्रेकफास्टआव जानो थाखाय आङो लोगोफोर बेसननि सिला बानायनाय लोगो बेसन सुजि सिला बानायनाय बेसनखौ हाखाना लाखाबाय आङो ओमफ्राय मा मा होगोन आङो बेयाव बेसननि सिलायाव नोंसोरनो देखायनोसै नायदो होनबा बिदि गोबां रायजो राजाफोरानो आंनि भिडिअ लाबोनायनि सायावहाय दुखु मोननाय फोरमायदों गाज्रि कमेन्ट खालामदों आङो जेबो सानाखै जेराव आंनि भिडिअआ नोंथांमोननि नोजोराव नायथाव जायाखै बेनिखायनो नोंथांमोनहा आंखौ बेफोरबायदि कमेन्ट खालामदों बेफोरखौ आङो बुजिजोबनानै बिजिरजोबनानै आङो नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाइ होनाय जानाय नङा आङो दिनै बुजिनानै मिन्थिनानै आङो नोंथांमोननि बुंहरनाय रायहरनायफोरखौ आं गासैखौबो गोसोआव लानानै थागोन आरोना ओमफ्राय आङो दाख्लैबो मोनसे भिडिअ हगारदोंमोन गोबां मानसियानो बुंहरदों उन्दै गेदेर नायो बेफोरबायदि भिडिअखौ होजाया होननानै गासैबो प्रब्लेमखौनो नोंथांमोननो शेयार खालामो हिसाबै आङो एफा गिदिर प्रब्लेम जाबाय हिसाबै आङो जोबोद दुखु मोनदों पातला खालामना लानांगौ आरो पातला खम खालामनानै नहलेबा सिङाव खामनो नागिरोना ओमफ्राय थावआवल' होना होनबासो माबानो हायोना एरफिननो हायो आरो नहलेसो खालामनो नागिरोना Đây लोगोफोर जाबाय रेडि सा लोंहैनोसै आरो सायाबो जाबाय आंना
So लोगोफोर गाइखेर सादो बेसननि सिला गुदुं गुदुं जानोसै दैया मोजाङैनो आरो गुदुं गुदुं बेसननि सिला सा गाइखेर सा रेडि लोगोफोर ओमफ्राय नै थालिर दै सिरा होबाय आं जानोसै हरै आंहा फिसाजोआ बानायखांबायबो उथिबाय आरो गेलेना लांबाय दं थुखैनांगोन बरिया लोगोफोर नारगोन आं जानो मोजां ना मा No. No. Boleh yang belum lagi lepas. Biasanya tuh buku mau banding apa? Biasanya ladu, biasanya suji, biasanya sila. Biasanya halwa. Ini bathali जानोसै लोगोफोर मालभोग थालिर नै अलपमान दा बोथोरा बोरैबानानै गोसोम जाबोनो बया जाबोनो नागिरो थालिरफोरानो दा फिथाइ सामथाइफोरा मोजां माबानो नागिरा मोजिनो हमबोआनदोंमोन